वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ फुल नायलां होनब्लासो मोनथिगोन दि महरा मोजां मोनबाय हायनायाव नोंनि हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि बागै। समायना आं नोंखौ आंनि जुनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। बिदिब्लानो आंखौ मानो जेबो खालामनो हाया बुंखो? सोमखोर नों आंखौ दानो जुलि खालामना लांदोना। दिनैनि सबसे फार्स्ट गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों पुर्निमा अखाफोर। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों निसान आरो सुजुमा आरो नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों चन्दन आरो अन्जु। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अमृत बर'। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ हगारनानै होदों। नैबे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों निसान बर'। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि एनएस डान्स सुरुग्राफि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला फैदो लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों हांमा थाबाय। बियो मोनसे सर्ट मुभि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै नैबे सर्ट मुभिखौ अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मुसुखा, अनजालि, बानालि। लोगोफोर गोबां दं नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नाय। स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों सोरगोसिं बसुमतारी आरो डिरेक्सनानो जादों पबनि नार्जारी आरो प्रडिउसारानो जादों फोजाखां नार्जारी। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि एफबि फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान रमान्टिक सर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना दासिम बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय।